गथ'आ जोंहानि लांगोनायाव मा मोनफैबाय थादोंहाय? मा फन रायलायफैगासिनो बियो? आंनि मथेबाथ' सिखावा बेनो जाथारगोन बायदि मोनथारदों आं। मा राजाखौ फासायनाया बेनो खोमा। ओइ गथ'! माला बुंदों? ओजों फैलाय। नों मा मोनफैबाय थायो जोंहानि लांगोनायाव? आं माने बे गामियाव मोनसे खामानि दङमोन। बेखायसो फैदोंमोन। ओमफ्राय नोंसोरनि लांगोनायाव थानायानो जाहैबाय आंनि लोगोआ फन हरदोंमोनलै, बेजोंनो रायलायबाय थादोंमोन गसं गसं। जोंहानि लांगोना खाथियाव बारे बारे फैबाय थानाय दै, नोंखौ लें सिखाव साइस नुखायो। मिन्थिनानै लाखा। आरो मा गसंनानै थाबाय थादों? जल्दि थां। गथ', जोंहानि लांगोनायावसो थाफैबाय थायो। माबायदि बेलाय? गोदान जातनि गथ' नंगौना नङा बेलाय? जोंहानि लांगोनायावल' मा मोनफैबाय थायो? रबाला एबार नुबावथोंना। नुनाय लोगो लोगो पुलिसनावसो लांखागोन आं। नङाबा न' सिङाव लिंनानै खिथि दामनासो हरगोन आं। ओरैनोबा न'खराव सिख्ला फिसा सासे दंखायो। गोसोआव माबा माबि साननाय फैयो। खालि साइस गैया बाइस गैया। ओइ हाफां, सोरखौ रागा जोंगासिनो बाल? माबाहाय बै दैमा बारनाय गामिनि सासे सेंग्रा फैबाय थायो आरो जोंहानि लांगोनायाव गसंनानै माबा नायखंख्रि हरबाय थायो, माबा फन रायलायफ्लाबाय थायो आरो आंखौ नुबाथाय। जोंहानावसो माबाफोर सिखाव खावनो नागिरदों खोमा सानगासिनो आं। माथो थिखाय दानि जुगाव रावखौबो फोथायजाया। ओमफ्राय मानोथो फैदोंमोन नोंलाय? आंना नोंनो मोनसे खौरांसो होनो फैदों। नोंसा बिखुनजोआ माथो थफिराम बिमाजों लोगोथार दाना। मालानिफ्राय? माथो आंलाय मिथिथारा। एसे खबर लाबाय बिखुनजोखौबो, मिथिबाय? अके बाय, आंहा अमा राजाखौ बासायहैनांगौ। ओइ, नों मा सानो अमा राजा सिखाव खावमारदों? आं मिन्थियाहाय मा। बेबो थफिराम बिमानि फैसा। आं खोथाखौ बुजिनानै मोनलाहाय। मा जामारदोंथाय? जोंहा सानैजोंथ' आराम जिरायलायनानै रायलायनोसै ना। नै रायलाया माथो नोंनि बे फादोबदोब मोखाङाव। बे नोंनि मोखाङा फादोबदोब जाबाय थायो मानो? दालाय? दा जाबाय दा? जाबायथ' आरो। दासो मोजां नुबाय। दे, नोंजों बिराद गोथौनि खोथा रायलायनांगौ। गाबोननि एपिसोडाव रायलायनोसै ना? अके, जागोन दे। अके बाय। आंनि बिखुनजोआ थफिराम बिमाजों मा सोमोन्दो दं? ना थफिराम बिमाजों माबाबो कन्ट्रेक्ट साइन खालामखुमादों? ना अमा राजाखौसो फाव फान्दायखो बिसोर सानैयासो? आं जेबो मिन्थिया। खोथाखौ मिन्थिनो थाखाय मोजाङैनो थंखौ बिजिरनांसिगोन। आरो नोंथांमोननिसिमबो मोनसे गुरै सोंथि सोंनाय। नोंथांमोना सासपेन्स ड्रामाफोरखौ मोजां मोनो ना मोना मिन्थिया, नाथाय जोंबो सासपेन्स सोनानै होनो लुबैयो। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय। मानो होनबा सासपेन्सआव सैथोखौ थाब हमनानै मोना। मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो। बेफोरखौनो होनो सासपेन्स ड्रामा। जोंनाथ' कार्टुन नालाय, कार्टुनबाबो लाबोनो नाजादों। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। अके बाय लोगोफोर, गाबोननि एपिसोडाव लोगो मोनलायगोन। माने उननि एपिसोडाव। अके बाय।